खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायना मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, गुवाहाटी पुलिसआ मोजां आनजादखौ रोखा खालामनो थाखाय एडिआरइ 2024 नि थाखाय गोख्रों होबथाग्रा बिथोन होदों। फैबाय थानाय आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरइ 2.0 2024 नि सैथोथिखौ रोखा खालामनो थाखाय गुवाहाटी पुलिसआ गोख्रों रैखाथि राहा लादों। भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 नि धारा 163 नि सिङाव आनजाद मिरुफोरनि 100 मिटार बेंखननि सिङाव गनायथि गैयै हाबनायखौ होबथानानै मोनसे होबथाग्रा बिथोन फोसावनाय जादों। नंगुबै एडमिट कार्ड गोनां बिनायसाफोर, आनजादनि मावख'गिरिफोर, पुलिस मावफारियाफोर आरो सायख'जानाय मावख'गिरिफोरजों लोगोसे खालि गनायथि होजानाय मावख'गिरिफोरखौल' न'आव हाबनो गनायथि होनाय जागोन। रिपर्टनि बायदियैब्ला 15 सेप्तेम्बर, 29 सेप्तेम्बर आरो 27 अक्ट'बर 2024 मायथाइयाव जानो गोनां एडिआरइआ गुवाहाटीनि 324 मिरुफोराव खुंजागोन, जेराव फ्राय 4.5 लाख बिनायसाफोर थागोन। बे रैखाथि राहानि थांखिया गाज्रि आखुफोरखौ होबथानाय आरो ग्रेड 3 आरो 4 नि मासिक गोसो जानाय बिनायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां आनजाद खान्थिखौ रोखा खालामनाय। नैथि खौराङाव दङ, बङाइगावआव उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामनाय दायनिगिरिखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा। मोनसे मख'जाथाव बिजिरनायाव अभयापुरीनि उफ्रा पुलिस आरो सत्र बिजिरगिरि बि.के. नाथआ 2018 मायथाइयाव सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो गोर्बोआव गथ' जोनोम होनायनि थाखाय आसाबुल हुसेनखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। बिजिरसालिया बे जाथायखौ गिख्रंथाव होनना बुंदोंमोन आरो हुसेनखौ बुथारजाग्राखौ 50,000 रां जुरिमाना होनो बिथोन होदोंमोन। जुरिमाना होनो हायाब्ला आरोबाव 6 दान जोबथेसालियाव थानांगोन होनना खौराङाव मोननाय जादों। बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला गाग्लोबजाग्रानि नखरा 2018 मायथाइयाव जगिघ'पा पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन। बेयो मोनसे गोख्रों खौरां महरैबो खामानि मावो दि जायफोरा बेफोरबायदि मुगैथाव खामानि मावगोन बिथांमोनहा आयेननि आबुं गोहोजों मोगा-मोगि जानांगोन। थामथि खौराङाव दङ, बिटिसि सरकारा फरायनाय हारिमुखौ फोथांफिननो थाखाय बड'लेण्ड रिडिं उइक बेखेवदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सिङाव थानाय बिजाब बाख्रि सिबिथाइ बिफाना फरायसा आरो रायजो-राजानि गेजेराव फरायनो मोजां मोननायखौ फिन जाखांहोनो थाखाय बड'लेण्ड रिडिं उइक जागायदों। 10 सेप्तेम्बरनिफ्राय 17 अक्ट' 2024 सिम सोलिनाय बे हाबाफारिखौ दिमालगावआव थानाय जिल्ला बिजाब बाख्रियाव ड. निलुत सरगयारिया बेखेवदोंमोन। ड. सरगयारिया फरायसाफोरखौ खान्थि बायदियै फरायनाय हुदाखौ जौगाहोनो आरो रायजोआरि बिजाब बाख्रिफोरखौ बाहायनो खावलायदोंमोन। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बे हाबाफारिनि थांखिया जर'खायै बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव थानाय लाइमोनफोरनि गेजेराव फरायनाय हुदाखौ गोख्रों खालामनाय। सि.एम. बर'आ फरायनाय हारिमुखौ फोथांफिननायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, जायजों जिल्ला बिजाब बाख्रिफोरखौ बयनिबो थाखाय बांसिन मोननो हानाय खालामदोंमोन। ड. आदाराम बसुमतारिया गावारि जौगानाय आरो जिउ राहानि जाफुंसारनायाव फरायनायनि बिफावखौ नोजोर होदोंमोन, जाय फरायसाफोरखौ बिजाब बाख्रिनि फुंखाफोरखौ बांहोनो थुलुंगा होदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ, आसामनि मिशन रन्जन दासआ रायजो सभानि सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय। आसाम बिजेपिनि दैदेनगिरि मिशन रन्जन दासआ मंगलबार 10 सेप्तेम्बर खालि संसदनि न'आव रायजो सभानि सोद्रोमा महरै समायखिरा लायो। लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखड़आ सोद्रोमाफोरखौ हाबाफारिनि संबिजिरारि गोनांथिखौ गोसो होनानै समायखिरा लाहोयो। बारग' एमएलए आरो आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्प'रेसननि आथिखालनि मासिगिरि दासआ समायखिरा लानायाव त्रिपुरा बिजेपिनि आफादगिरि राजीव भट्टाचार्यजों लोगोसे दंफायोमोन। बिसोरखौ सोफादेरनाया रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिनि सिगां बिजेपिनि सिङाव बावैसो जालांनाय राजखान्थियारि जाथायफोरनि बाहागो महरै फैयो। दास आरो मिरु मन्त्रि रामेश्वर थेलिखौ बिजेपिआ फैबाय थानाय बिसायख'थि गेलेनो थाखाय आसामनिफ्राय मुं थिसनदोंमोन। बाथि खौराङाव दङ, त्रिपुरानि गिबि मन्थ्रिया आगरतला डेन्टेल कलेजआव सा-सानजानि गिबिसिन 3D प्रिन्टिं सल्युसन मिरुखौ बेखेवदों।
त्रिपुरानि गिबि मन्त्रि प्रफेसार डक्टर मानिक साहाया आगरतला सरकारि डेन्टेल कलेजाव सा-सानजानि गिबिसिन 3D प्रिन्टिं सल्युशन सेन्टारखौ बेखेवदोंमोन। डक्टर साहाया त्रिपुराखौ मोनसे सोलोंथाइ आरो सावस्रि जोथोननि मिरु महरै सोलायनो थाखाय गावनि रादायखौ फोरमायदोंमोन, जेराव गोबां थांखि गोनां मावथांखिफोर सोलिगासिनो दं। बिथाङा हमिय'पेथि आरो आयुर्वेदिक फसंथानफोरखौ लाफानानै मेडिकेल कलेजफोर आरो एम्स एबा रिम्सनि कलेजाव गंसे देहा फाहामसालि गायसननायाव रायजो सरकारनि गोसो होनायखौ नोजोर होदोंमोन। डक्टर साहाया 3D प्रिन्टिं सल्युशन सेन्टारखौ मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया महरै बाख्नायदोंमोन, जाय सार्जारि आरो हारा ग्राफ्टिं बायदि जौगा बिखान्थिफोरखौ जाफुंसार खालामदोंमन। बिथाङा बुंदोंमोन दि त्रिपुराया बेबादि मिरु गायसननाय गिबिसिन सा-सानजा रायजो, जाय एआइजों सालायजानाय राहाफोरनि गेजेरजों अपिडिनि सायाव थानाय बजाखौ बाङाइ खालामगोन। 6थि खौराङाव दङ मणिपुर सरकारा दावराव-दावसिनि गेजेराव 5 साननि थाखाय इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामदों। मणिपुर सरकारा हारियारि दाङाबाजि बांनायनि गेजेराव 10 निफ्राय 15 सेप्तेम्बरसिम सानबानि थाखाय गासै रायजोआव इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामदोंमोन। बे आगाननि थांखिया मुगैथाव बिबुंथि, सावगारि आरो भिडिअ'फोर गोसारहोनो थाखाय समाजारि बिजोंनि बाहायनायखौ होबथानाय। बे दोनथ'नायाव सावस्रि सिबिथाय आरो मिडिया मावफारियाफोर बायदि गोनांथार सिबिथायफोरखौ गारनानै गासैबो इन्टारनेट आरो मबाइल खारि सिबिथायफोर दंफायो। बेयो बै समाव फैयो जेब्ला फरायसाफोर आरो आइजोफोरनि हेंथा दिन्थिफुंनाया सोलिगासिनो दं। दिन्थिफुंगिरिफोर आरो रैखाथि गोहोफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायजों गोनांथार सिबिथाय आरो सुबुंफोरनि थाखाय रेहाय होनायजों लोगोसे इम्फल सानजा, इम्फल सोनाब आरो थौबाल जिल्लाफोरावबो थि नङै समसिम कारफिउ जाबसिननाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ आलादा-आलादा अपारेसनाव 4 ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला हर गेजेराव मोनसे अपारेसनाव कहरा पुलिस आरो गामिनि गार्डफोरा आसामनि काजिरङा ओनसोलाव माहारियारि राजा लामा 37 आव सन्देह गोनां फेग्रा मुवाजों लोगोसे 2 लाइमोनफोरखौ हमदोंमोन। नगावनिफ्राय जरहाटसिम दावबायनाय सन्देह गोनां सुबुंफोरनि खाथियाव 1 ग्राम सन्देह गोनां फेग्रा मुवा दंमोन। बे हमनाया ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिनि सायाव सोलिबाय थानाय सिग्रोमनायनि बाहागो। गुबुन मोनसे जाथायाव परबतजरानि देबिटलायाव एएएमएसइउनि मावथिफोर आरो जायगानि थागिरिफोरा ड्राग्स आरो सिरिन्जजों लोगोसे सासे ड्राग्स बाहायग्रा आब्दुल मातलेबखौ खानायाव मदद होदोंमोन। बे समावनो लंका पुलिसआ फालांगिरि फारुक आहमेदखौ खायो, जाय गोबां हाथाइ बेसेनजों 119 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामो। गासैबो सुबुंफोरा नायबिजिरगासिनो दं। पुलिसआ गिदिर ड्राग्स नेटवार्कखौ फोजोबस्रांनो खामानि मावगासिनो दं। 8थि खौराङाव दङ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। बिटिआर सरकारनि सोलोंथाइ बिफाना थाखो 3 आरो 4 मासिनि थाखाय फैबाय थानाय आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरइनि थाखाय फरायसाफोरखौ थियारि खालामनो थाखाय 12 सेप्तेम्बर 2024 खालि बेसेन नाङै अनलाइन जथुम खुंगासिनो दं। मेजेस्टिक एकाडेमि गुवाहाटीजों लोगो नांना खुंजानाय बे जथुम्मायाव आनजादाव साबसिन जानो थाखाय रोंग'सार फोरोंगिरिफोरनि सुबुरुन आरो सोलोफोर रानलायनाय जागोन। आनजादफोरखौ ग्रेड 3 नि थाखाय 15 सेप्तेम्बर आरो ग्रेड 4 नि थाखाय 29 सेप्तेम्बराव थि खालामनाय जादों। फरायसा आरो बिजाथिफोरा गुगल प्ले स्ट'रनिफ्राय मेजेस्टिक एकाडेमि एप डाउनल'ड खालामनानै एबा हेल्पलाइन नम्बर 600034348991 आव कल खालामनानै जथुम्मायाव बाहागो लानो हागोन। बे खाबुखौ दाखोमा, दानो रेबथुम आरो आनजादाव साबसिन जानो थाखाय थियारि जा। 9थि खौराङाव दङ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि जौगाथायनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे मख'जाथाव जथुम खुंफुंदों। मैया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि जौगाथायनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे मख'जाथाव जथुम खुंफुंनाय जादोंमोन। बिटिआरनि मावख'गिरिफोर आरो सिआरआइएसपिनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानाय बे मेलाव बिटिआरआव जौगानायखौ बांहोनायनि थांखिजों गोजोन मावथांखिनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन। ओनसोलनि जौगानायखौ बांहोनो थाखाय गाहाय थिरांथाफोर लानाय जादोंमोन, जेराव गामियारि सुबुं समाजारि जौगाथाय आफादफोर, गियान मिरुफोर आरो आइजोफोरनि गाव हेफाजाब हानजाफोरखौ फोरोंथाय आरो सांग्रां खालामनायबो दंमोन। सिइअ आर सुब्रमण्यमनि दैदेननायाव
CRISP हानजाया मोजां सोलायनाय लाबोनो थाखाय BTRनि मावख'गिरिफोरजों खाथियाव खामानि मावगासिनो दं। रिपर्टनि बायदियैब्ला थांखिया मोनसे बांसिन जिउ गोनां, जौगालु आरो गोजोन BTR दानाय आरो दिनैनि बे जथुम्माया बे नोजोरखौ मोनफुंनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। 10थि खौराङाव दङ साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सेक्रेटारियेटआव स्टेन'ग्राफारनि साख्रि ओंखारदों। गासै 36 मासि दं। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसना सरासनस्रा खुंथाय बिफानाव 36 स्टेन'ग्राफार ग्रेड 2 मासिनि थाखाय थिसनथाय हाबाफारि फोसावदों। आरजाथाव बिनायसाफोरा 13 सेप्तेम्बर 2024 निफ्राय अनलाइन आरज गाबहरनो हागोन आरो गथायनायनि जोबथा खालारा 3 अक्ट'बर 2024। आसाम सेक्रेटारियेटआव जिउ राहा नागिरग्राफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां खाबु। आरज गाबनायनि सिगां बिनायसाफोरखौ मावख'आरि फोसावथायखौ मोजाङै फरायनो बोसोन होनाय जायो। आरजलाइखौ अनलाइनावल' नाजावनाय जागोन। आसाम सेक्रेटारियेट हानजायाव हाबनायनि बे खाबुखौ दाखोमा। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।